दिनैनि दिनाव आङो गिबियाव मानगिदेसि प्रमद बर' बिथांखौ इउपिपिएल दोलोनि हाइकमान्ड बिथांखौ आं हामबाय होननांगोन। बिथाङा आंनि सायाव फोथायनाय दङ, जायनि जाहोनाव इउपिपिएल दोलोनि आंबो सासे सोद्रोमा। बे सोद्रोमाफोरनि गेजेराव आंखौ दिनै बावखुंग्रि बियाबनि सासे केन्डिडेट हिसाबै इउपिपिएल दोलोनिफ्राय सिलेक्शन खालामबाय। नैथियाव आङो जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो सिनियर लिडारफोरखौ हामबाय होनदों। बिथांमोननि सापर्ट आशीर्बादा जेब्लायबो आंजों दङ आरो जोंजों दङखाय जोङो साक्सेसफुलनि लामाजों आवगायबोबाय थानो हादों। गासैबो जाथि जनगोष्ठिया दिनै बिटिसिआवहाय इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामदों। बेफोरबायदिनो जोंनि नैबे बावखुंग्रि बियाबावबो मोनफ्रोमबो जातिनि साफ्रोमबो सुबुङानो दिनै इउपिपिएल दोलोखौ मोनसे अल्टारनेटिभ वे हिसाबै गावनि राव हारिमु थुनलाइ आसारखान्थिखौ फोथांना लाखिनाय आरो गावनि जिउ खांनायजों लोगोसे हारिखौ गोजौआव बोखोनायनि थाखाय खामानि मावनो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होनायजों लोगोसे जोंनि प्रमद बर' बिथांखौ सापर्ट होनो आवगायबोदों। गुन्दा हगारनायाथ' बेथ' समाजनि थाखाय बहुत गाज्रि। गुन्दानिथ' खुनु बेयाव समाज दानो हाया गुन्दाजों। जोंनो सान्थि नांगौ थाखायनो जों गासिबो इउपिपिएल नागारनानै धनि सारजों जों गोरोबफैबाय आरो जोंनो धनि सारखौनो नांगौ। धनि सारा जोंनि जायगानि मानसि, जोंनि दुखु सुखु खबर लाग्रा मानसि। बेनि थाखाय फेरेंगाया जोंनि थाखाय जायगा गैखाया आरो हरनागुरियाव। दिनै जों हरिनागुरिनिफ्राय फैनाय जादों, हरिनागुरि बर' बस्तिनिफ्राय। जोङो जोंनि गामियाव लकेल केन्डिडेट गैयिनि थाखाय जों इउपिपिएल नागारनानै जों बिपिएफआव फैबाय। जोंना गोदोनिफ्रायनो धनि सारा दंखायो आरो धनि सारा जोंनि हाबा हुखा, गथ'फोरनि एडमिसन बा सोरनिबा लोमजानाय साजानाय जोंना बेयाव गोदोनिफ्रायनो जगदान होखायो। आरो फ्राय जोंना इउपिपिएल नागारनानै गासिबो बिपिएफ जाजोब्बायानो आरो फ्राय हरनागुरि गामियैनो आरो जोंहा बिनि सायावथ' जोंहा गोजोननाय गैया। हरनागुरि हिसाबै जों गासिबो इउपिपिएल नागारना बिपिएफआव फैजोब्बाय आरो। गुन्दा हगारनायाथ' बेथ' समाजनि थाखाय बहुत गाज्रि। गुन्दानिथ' खुनु बेयाव समाज दानो हाया गुन्दाजों। जोंनो सान्थि नांगौ थाखायनो जों गासिबो इउपिपिएल नागारनानै धनि सारजों जों गोरोबफैबाय आरो जोंनो धनि सारखौनो नांगौ। धनि सारा जोंनि जायगानि मानसि, जोंनि दुखु सुखु खबर लाग्रा मानसि। बेनि थाखाय फेरेंगाया जोंनि थाखाय जायगा गैखाया आरो हरनागुरियाव। परिबर्तनाथ' खुगायावल'सो परिबर्तन। सोरबा ओंखाम मोनजानाय दं, सोरबा ओंखाम मोनजायै दं। बेथ' गावनि सार्थआवल'सो परिबर्तना गावनि खुगायावल'सो परिबर्तन। राव प्रानियाबो परिबर्तन जायाखै। गोजोननाय गैया जों। आरो प्लास बिनि गेजेराव बियो बायरा जायगानिबावसो। बिटिसिनिबाबो जोंनो जोंनि लकेल केन्डिडेट नंबावा। खोथाया बेसो आरो जोंना मा फोरमायनो जोंनाथ' फोरमायनांगौआ जेबो गैया। दा इउपिपिएल हिसाबै जोंना लकेल केन्डिडेटबो नङा जाहैबाय। प्लास आरो जोंहा परिबर्तनल' होनदो, खुगायावल'सो परिबर्तन। जोंहा गोजोननाय गैया पाब्लिकआ बेनो आरो। लामायाथ' गोदो हाग्रामा सारानो बानायजोबनाय, बे गासिबो दाजाबदेरजोबनायसो बियो। ओरैनो खुगायावल'सो महर होनाय बियो। हाग्रामा सार लामा बानायाबा बबे लामाजों खारदोंमोन बेलाय केम्पिं खालामनो? हाग्रामा सार लामा बानायगासो गारिया खारदों।